थादों आदा खननै थांखादों दा जोंना थांखांनानै बेटारिखौसो खेबनानै माबा फांखा होनानै लाबाय मा नायबाय थाखो बिसोरलाय मा मोना दाउहाबो सिगाननाया ग्रोम गोबैबाय बिमानि खाथियाव थानायखाय बिमाना बिदिनोखा आंना दासो बुरैनायखाय हाद्रि हा नांग्रा जाबाय सिगां नांथारामोन Kau hadram bau. Apa wala mah halai deng abai. Nei, kau gul pangsi jayu to. Pangsi kau jayu bau. Oh dah. Apa mah halai deng deh abai. Hamai munah itu. खामानियालाय दङहाय सान्दुं दुंबासो मावहैगोन सोरनो ơi kho hú bel ơi mà lại dừng lại mà thứ đây à pha thứ thứ gì dari Sudan, dari Nandeng, halo nang, so. Adik, bapak hai bun thôn nan luôn rồi, mình xong thôn nan luôn rồi, bapak thụ. Dạ, không ra nữa. Jangan kalau cari berapa ya? Cari hanan sebenarnya. Tetap saya
फैनाय बायदि फैखानांगौलै दा न'आवहाय जों हालायहैनोसै न'आव बिजों फुगार हैनोसै ब्रासजोंसो होनांसिगोनखौ लहानि ब्रासजों लहानि ब्रासजों लङाहो बुजानाय बे लहानि ब्रासजों फुनांगौबा बुजायालै बुगानांगौ जाखो एस नै आयो जाखादाखौ लाजोबखाबाय दा अबस्था गैलालै ने बोरै बोरै हाबलाबायजोबनो हायालाय बा बिसिना पाइपबा दै लाबोखायो दा बेसे लाहो पाइपआ 1900 आयदा दंलै नोंसिना आयदा दं बिसिना पाइपआ आयदा गैयाबा जायो आयदाजोंसो दा दे बेखौनो गायफैग्रोथोंसै खासिया गायनोसै हा बेबो खासियाखाना बे खासिया नङा बे खासिया नङा लेगसियासो ना बिदि थां बेखौ लाबोलाय एसेखौ जाबायलै जाबाय खोमसिसि होनहरो लांदोबा लांदो जाबाय दा लांदो खेबलांदो जाबायलै बानबायथ'